खुलुमबाय ससियेल मिडिया नायगिरि रायजो राजा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम। थ' थांनाय 18 थारिख 8 मास 2025आव जोंनि UPPL दोलोनिफ्राय जोंहा जोंनि कुसुगाव समस्थिनि सिङावनो बैरालि VCDC नि सिङाव सेखादानि होननाय गामियाव UPPLआ जोङो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि UPPL दोलोनि आदर्श आरो नितिखौ मोजां मोननानै, प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंनि UPPL दोलोआव गुबुन गुबुन पार्टिफ्रा जयनिं जाफैदोंमोन। आरो बे जयनिं हाबाफारियावनो आङो ससियेल मिडियायाव फैदोंमोन, माखासे खोथा बुंदोंमोन। बे खोथाफ्रा बेनो, जोंनि BTR ओनसोलाव सान्थि गायसनबाय, गोजोन फैबाय। UPPLआ जेनोखि खामानि थांनाय 17 बोसोराव मावनो हायाखैमोन, बैफोर खामानिखौ मावनो आखायाव लाबाय थादों आरो मावगासिनोबो दङ। दिनैहाय जोङो हानि पाट्टा मोननो हाबाय गुबुन गुबुन आसनि, प्रमद बर' सारनि दैदेननायाव बा जोंनि UPPLनि दैदेननायाव गुबुन गुबुन आसनि जोङो होनो हागासिनो दङ। आरो दिनैहाय गुबुन गुबुन हारि आरो माहारिनि गेजेराव खुनु दावराव दावसि गैला। जोङो गावजों गावनि गेजेरावबो खुनु दावराव दावसि गैया। जोङो सान हर गुबुन मोनसे हारिया गुबुन मोनसे हारियाव थांनानै खामानि मावनायाव जोंहा खुनु उसुबिदा जायाखै। आरो बैफोर खोथाफोरखौ अनुभब खालामनानै बा अनुभब खालामनो हानानै दिनैहाय रायजो राजा मोनफ्रोमबो श्रेणीनि जाथि गुस्थि रायजो राजा बिथांमोना UPPL दोलोखौ मदद होनो आवगायबोदों। आरो बेयावनो आङो जोंनि UPPL दोलोनि मावनाय दांनाय माखासे खोथाफोरखौ आङो रायजोफोरनि सिगाङाव मा ससियेल मिडियानि गेजेरजों आं फोरमायनानै होदोंमोन। दा बे जिनिसखौ सासे नेरसोन औवारि होननाय बे बिथाङा दा बे गोजोन फैबाय, सान्थि गायसनबाय UPPLआ होननायखौ आरो UPPL दोलोआ कुसुगाव समस्थियाव देरहानाय 100% खाथां जे आं होनदों, नैबे जिनिसखौ बिथाङा सहायनो हायाखै। मानो होनोबा बिथांमोना सान्थि गायसनबाय, गोजोन फैबाय होनोबा लाजिनाय मोनो। UPPL दोलोआ जे बेसेबांबा रायजो राजानि मदद मोननायजों दिनै बे ओनसोलाव, समग्र बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन गायसननो हाबाय, सान्थि लाबोनो हाबाय। गुबुन मोनसे हारिजों गुबुन मोनसे हारिनि गेजेराव खुनु दावराव दावसि गैला। सान हर जोङो दिनै हाथाय बाजार, बिजनेस, फालांगि खालामनो हायो दिनै सान्थिनि गेजेरजों। दा बैफोर खोथाखौ बुंनायाव बिथाङा सहायनो हायाखै, लाजिनाय मोन्दों UPPLआ सान्थि लाबोबाय होननायखौ। मानो होनोबा थांनाय 17 बोसोराव गोबां दावराव दावसिनि गेजेरजों जोङो संसार जानो गोनां जादों। दा बे जिनिसखौ जोङो दिनैहाय UPPLआ 4.5 बोसोरनि गेजेरावनो सारा BTR ओनसोलाव, बड'लेण्ड ओनसोलाव जोङो सान्थि लाबोनो हाबाय। बे जिनिसखौ बिथाङा दिनै सहायनो हायाखै। दा बिथाङा आंखौ बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों, नेरसोन औवारि बिथाङा माबा गय खान्दिसे जानानै थाग्रा गोजोनग्रा माबा लरग' बुरबक। दा बिथांनि बुंनाया बेसेबां सैथोथा बेखौ रायजोफ्रा बिथांनि फेसबुक पेजाव थांनानै नायबा मोनसिगोन। थांनाय मास मोननैसोनि आगोल बे नेरसोन औवारि बिथाङा पर्बजरानि ना बबेनिबानो दा मोफौ सिखार खालामनानै लाबोलायनाय, मोफौ सिथार सिथार एवनानै जाग्रा, जौजों जालायलायग्रा, मोफौखौ मनायाव सोनानै जौ फेरलानै फोरलां फोथां अखा थिंख्लाब थिंख्लिब सिजानानै फैलायलायनानै न'आवहाय फिसालाजों फिसालानो मोफौजों गेलेलायनाय माबालायनाय, बेखौ ससियेल मिडियाआव बे नेरसोन औवारि बिथांनि ससियेल मिडियाखौ जों बयबो नुखादों, रायजो राजाफ्रा मिथियो। दा बिथाङा बबे खनायाव थायो, बबे जायगायाव थानानै जौ लोङै लोङै ससियेल मिडियाआव होबाय थायो जों मिथिया। दा सान्थि लाबोग्राया सोर बिथांमोना दिनै रोखा जादों, रायजो राजाफ्रा बेखौ मिथिदों। आरो सान्थि लाबोनाय बुंनाय लोगो लोगोनो बिथांमोना सहायनो हाया। दा ओंखायनो बिथांमोना बिदिनो जानला मोनला खोथा, बबेबा खनायाव जौ लोंलानानै, बबेबा खनायाव थालानानै ससियेल मिडियाआव नंबां जाबां खामानि गैथारै खोथा, सोरबा मावनायखौ हिंसा जानानै खोथा बुंलाबाय थानाय बे जिनिसखौ जों नुबाय थाखादों। आरो बिथाङा बे मोफौ हमबा मोफौ सिखार खालामना लाबोखालि बिथाङा जोंनि BTRनि EM मानगोनां रन्जित बसुमतारी, बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM दा जोंनि BTR सरकाराव। दा बिथांखौ गिनानै, हमजानो गिनानै दा रन्जित बसुमतारी सारनि न'आव थांनानै बिथाङा सारेन्डार जानाय सासे मानसि, बेखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। दा आरो बिथाङा आरो बेयाव थांनानै आरो BPFआव थांफिनबाय आरो बेखौ जों मिथिगौ। दा बिथाङा जे ओरै बारस्लायलाय ओरै बारस्लायलाय सासे गिसं गासं दग' मग' मानसि, गिसं गासं खामानि मावग्रा, गिसं गासं खोथा बुंग्रा मानसि। दा माबा मोनसे गिनाय फैयोबा, माबा मोनसे हुमखि फैयोबा गावनि सायाव, बिथाङा बबेबा पार्टि सोलायनाय, सोरबा जयनिं जाहैनाय, जों बेबायदि मानसि नङा नेरसोन औवारि नोंथां। जोङो थांनाय 17 बोसोरनि आगोल बिपिपिएफ सरखारनिफ्राय बा पार्टिनिफ्राय जोङो गावखौ बावसोमनानै फैनाय मानसि। आरो दिनै 17 बोसोराव जों गोबां नोंथांमोननि सरखार सालायनायाव थाखोमा थाखोमा हो जों खामानि मावबोनो थाबोनो गोनां जादों गाव गावनि गेजेरावनो। नाथाय जोङो इउपिपिएलआ 2020नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड खालामदों। जोंना फरायसा आफाद, एनडिएफबि, इउबिपिअ। दा एकर्ड खालामखांनायनि उनाव दिनैहाय जोंनि ओनसोलाव खुनु दावराव दावसि, हिंसा हिंसि गैला। दा नोंथाङा कुसुगाव समस्थिनि सोमोन्दै मा मिथिगौ? नोंथाङा जे होनदों दा कुसुगाव समस्थिया, आं होननाय खोथाखौ नोंथाङा जे होनदों कुसुगाव समस्थिया एबार 100% देरहागोन। दा जोङो आगोलबो हाग्रामा महिलारि बिथांखौ कुसुगाव समस्थियाव गेलेनायाव जों हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै जों इउपिपिएलआ उखिल मुसाहारि सारखौ जोङो मैखोमै भट होनानै जों देरहाहोनो हादों। दा दिनैबो जोङो खुनु जोङो कम्प्रमाइस गैया, खुनु जोंहा खुनु गोनो गोथो गैया। जों दोलो नोगोरै दले बले सानफ्रामबो दिनै दिनै गुबुन गुबुन पार्टिनि दैदेनगिरि बा वार्कार्स बिथांमोना, भटार्स बिथांमोना जोंनि इउपिपिएलआव हाबफैगासिनो दं। दा नोंथाङा मा मिथिनो? नोंथाङा बबे राजनितिक दं गैया, बबे संगठनाव दं गैया, आं बेखौ मिथिया। खिन्थु नोंथाङा जे बिदि जानला मोनला खोथा होनलानाय, खोथा बुंलाबायनाय, बुजिया सोमजिया हो, रावनिबो बेकग्राउन्ड मोनथिया मा मोनथिया, नोंनि बेकग्राउन्डखौ, नोंनि एक्टिभिटिसखौ, नोंनि बेबहारखौ जों मोजां मिथिना दं। दा रायजो राजाया मिथिना दं। नोंथाङा मोफौ सिखार खालामना फैनायाव फेरेंगा सारजों जयनिं जाहैनाय, आरो बिनिफ्राय गिदिंबोफिननानै आरो नों बिपिएफआव थांफिनदोंनो, बेखौबो जों मिथियो। नोंथाङा जे न'आव जौ लोंनानै बिदिनो हारसिं जानला मोनला ससियेल मिडियाआव फैलाबायनानै खोथा बुंलाबायनाय, बे मालाबाबो मिनिं गैया, ओंथि गैया। नोंनि बुंनाय खोथाफ्रा मालाबाबो ओंथि गैया। खामानि मावनोब्ला नों मोजाङै मावनांगौ, बयबो मोजाङै मावनांगौ। जों जाथिनि खाथिराव, ओनसोलनि खाथिराव खामानि मावनांगौ। बे सान्थि होन, सान्थिनि खोथा इउपिपिएलआ होनोबा लाजिनानै जानला मोनला खोथा बुंलानाय मालाय, बे खुनु मिनिंलेस बेफोर खोथाफ्रा। ओंखायनो कुसुगाव समस्थिया दिनैहाय देरहानाय 100% रोखा। आं नोंथांजों दाबो चेलेन्ज खालामो, नोंथाङाबो चेलेन्ज खालामनो हागोन आंजों। इउपिपिएल दोलोआव नोंथांमोननि केन्डिडेट देरहागोन, रबिराम सार देरहागोन ना जोंनि उखिल मुसाहारि सार देरहागोन, बा जोंनि इउपिपिएलनि जायनाखि बिजाथि बे देरहागोन, नोंथाङा आंजों दाबो अपेन चेलेन्ज खालामनो हायो। आं दाबो रेडि जानानै दं। दा रबिरामा मा मावदों मावा, नों मा मोनथिगोन? नों मा मोनसे रबिरामा जे बिराद मावदोंनो, गोबां मावदोंनो, नों मेगनजों नुदोंना नुवाखै खोथा बुंदों। आरो मेगनजों नों नुबायब्ला रबिराम नार्जारि बिथाङा बबे जायगायाव मा खामानि मावदों, नों खोन्थादो ना, खोन्थादो। खोन्थाबानो जाबाय बबे जायगायाव मा खामानि मावदों। जोंना उखिल मुसाहारि सारा इएमआ बबे जायगायाव खामानि मावदों कुसुगाव समाजाव, नों खोन्थाबानो जाबाय। गथिखे बिदि आननेसेसारि नों मिन्थिया हसिया जानला मोनला खोथा होनलाबायनायनिफ्राय नों गोजानाव थानांगौ। नों समाजनि मोजां खामानि मावनांगौ। नों बबे पार्टियाव थायो थाया जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। जेखि पार्टियाव थाया मानो नोंथाङा मोजां खामानि मावनानै दिन्थि, अब्लासो ना नोंखौ सिनायगोन, नोंखौ मिथिगोन। नोंना थारमाने असान्थि थाबाय थानांगौ, थारमाने नों असान्थि थाबाय थाबासो बे सिखार खालामनो मोनजाबाय थागोन, नङा होमबा? जौ लोंनानै थाबाय थानो हागोन। दिनै सान्थि फैनायखाय जोंनि बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन जायगायाव नेसनेल पार्क खालामबाय आरो बेवहाय नोङो जोंहा वाइल्ड लाइफनि माखासे आयेनफोर दंसै। जिब जुनारखौ रैखाथि होनाय, बिफां लाइफांखौ रैखाथि होनायनि जोंहा माखासे बेबस्था दङ। दा नोंसोर मोजां खुंथाइ, मोजां आयेननि बेबस्था थानायखौ नोंसोर सहायनो हाया नामा? नोंना माने बे मोफौ लायनानै सिखार खालामनानै जौ लोंबाय थानांगौ, बेदर एवनानै जाबाय थानांगौ, नों बेखौनो मोजां मोनो नामा? जेखि जाया रायजो राजाफ्रा दिनै खुनु मिथियैनि खुनु खोथा गैया, मिथियैनि बाखि गैया। दिनै दिन सानफ्रामबो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो रायजो राजाफ्रा मिथियो। साफ्रोमनिबो आखायाव गिदिर गिदिर मबाइल, एन्ड्रइड मबाइल दङ, स्मार्टफन दङ। बिनि गेजेरजों जोंनि रायजो राजाया मिथिबाय दा सोर पार्टिया मा मावदों, सोर पार्टियाव थायोब्ला। इयुन जोलैखौ बा बे ओनसोलखौ बा बर' हारिखौ जोङो खाबथानानै लाखिनो हागोन, मुलुग दरबाराव मोनसे गेरेमसा हारि होनना, गेरेमसा हिसाबै जों गायसननो हागोन। बे जिनिसखौ खुनु मोनसेनि खोथा गैया। बेनिखायनो दिनै आं रायजो राजाफोरखौ खावलायदों, साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना, रायजो राजा बिथांमोना फैनानै जोंनि UPPL खौ मदद होनांगौ। मानो होनबा जाथिया मोनसे गल दङ, जोंहा मोनसे थांखि दङ। दिनै राजनिथि खालामनाया नामावल' राजनिथि खालामनाय बे नङा। जोंना जाथिनि खाथिराव राजनिथिनि गेजेरजों जों माबा मोनसे जोंनि हारिखौ जुनियायै आरो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिखौ आलादा आलादा मर्जादा होनो हायो नामा, बेखिनिखौ लानानैसो जोङो राजनिथि खालामदों। दिनैनि ससियेल मिडियाआव फैनायनि गुबै थांखिया बेनोमोन। आरो नेरसोन औवारि बिथांखौ आं खनसेबो खावलायबावदों, नोंथाङा ससियेल मिडियाआव फैनानै बिदि जानला मोनला खोथा बुंनानै लाब गैया। नोंथाङा मावनो नालाय मोजां खामानि माव, जेखि पार्टियाव थाया मानो। बेखिनिखौनो खावलायनानै आंनि दिनैनि ससियेल मिडियाआव फैनानै फंनैसो खेंफोरथि होनायखौ आं एसे दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।